बुङो जायो जोंनियावबो जायो मात्र माने बोरि हायाव जायो आरोना नैफोरबायदि मार्क होना लानांगौ। खुलुमबाय लोगोफोर गासिबखौबो दिनैनि भिडिअ बरायनाय थाहैबाय। नोंथांमोनाथ' नैबे फुलिखौ बिफांनि फुलिखौ नोंथांमोना सोरबा सोरबा सिनायो आरो सोरबा सोरबा सिनायनाय नङा। नोंथांमोनाथ' दा भिडिअ सिनायनाय नङाबो जानो हानाय। दा नैबे जाहैबाय गोजा चन्दननि दंफां बा फुलि बेफोरबायदि गोजा चन्दननि नै फुलि बिफाङा बेफोरबायदि। दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ बेनि रेटआ बेसेबां। जोङो बेखौ 15 बोसोर 10 बोसोरनि उनाव जुदि गेदेर खालामना फानोबा नोंथांमोना बिनि दामखौथ' नोंथांमोना मिथिखागौ। गोबाङानो मिथिगौ आरो गोबाङानो मिथिया। बेनि दामा जाहैबाय जोङो 15 बोसोर बा 10 बोसोरनि उनाव जोङो बेखौ फाननानै जोङो मथा मथि 1 लाखनिफ्राय 1.5 लाख फैसा खामायनो हायो। नोंथांमोनाथ' अनलाइन बा जोंनि ससियेल मिडियानि जुगाव नोंथांमोना गोबां मानसि मिथिखागौ। नै जोंनि माने गामि खाथियावनो बेफोरबायदि दा नैबे लबर बागाननि गेजेराव माने चन्दन दंफांनि बागान खालामहांदो। दासो माने जागायदो। दा बियो बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय। बोसोरथाम बोसोरब्रैयाव बेफोरबायदि फुलि ओंखारदों दा जादो। नै गोबाङानो माने जोंनि आसामनि मानसिफोरा माने बेखौ गायनो गियो बा बागान खालामनो गियो। नै नोंथांमोना नुबायना माबाया गोजा चन्दननि बागाना नैबेनो। नैबे लबर बागानफोरखौ दानफायजोबनानै माने दा बेफोरबायदि बागान खालामनो सानदों। माने नैबे भिडिअ खालामनाया जोंहानिबो नङा माने जों गामिनि खाथियावनो आरोना जों माने आयं जायो जेथा जायो। दा जोङो दा गैयि माने दं होनना फैदोंमोन नाथाय मानसिया गैया एसे माने न'आव थांदो बेनि थाखाय जों आयंखौ लोगो मोनफैयासै। दा लोगो मोनफैयैयावनो भिडिअखौ बानायनाय जाबाय। दा बेफोरबायदिनो नोंथांमोनखौ खिथिनो होननानैनो जों नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। गोबां मानसिफोरानो मा जोंनि आसामनि मानसिफोरा बेफोरबायदि चन्दन दंफांखौ गोजायानो जा गुफुरानो जा चन्दन दंफांखौ माने जाया होननानै बुङो। जायो जोंनियावबो जायो मात्र माने बोरि हायाव जायो आरोना नैफोरबायदि मार्क होना लानांगौ। बेफोरबायदि मार्क होना लानांगौ। नैबे मारा इसे माना माबा जाबावदो गाहाय जादों माने नैबे मारा नै एसेसो जानायबा मारा नैबेसेसो जानायबा बांसिन मोजां जायो। माने नैबेयाव दै थानो मोनि बायदि माने दै जि बिफां फुलि गायगोन बेयाव माने मार्क होनानै गोजौ गोजौ जानांगौ जाहाथे नैफोरबायदि जिं जिङाव माने दैया थाया। माने नैबे दंफाङा माने जेराव दै जमा जानानै थायो बे जमा जाना थानाय माबायाव गायब्लाथाय माने थैलाङो बियो। बेनिखायनो बेखौ जेसे हागौ एसेनो माने गोजौ जायगायाव गायना लानांगो। आरो जोङो इउटुबाव गोबां फल' खालामबाय माने मानसिफोरा बुङो गुबुन जाथिनि मानसिफोरनि दंफां गायनायखौबो नायदो जोङो माने नैयाव दंफां 5 फुटाव मोनसे चन्दन फुलि बिनिफ्राय आरो बेनि खाथियावनो माने गय दंफां जिखुनु माबा मोनसे फुलि गायनांगौ आरोना। गय दंफांखौनो गायो जोंनि माबानि थाखाय माने गय फुलियानो साबसिन। गय फुलि गायदो ओमफ्राय 5 फुटाव आरोबाव माबा चन्दन दंफां माने गेजेराव गय दंफां गायना लानांगौ। बिदिब्लाथाय माने नैबे चन्दन दंफांनि माबाया माने बेनि माबाखौ माने जिबखौ बोबाय थायो जाहैबाय। बिदिसो आरोना लोगोफोर बेखायनो गायना लानांगौ। दा जोंनियाव माने नोंथांमोननो नांगौब्लाथाय जों गोजा चन्दन आरो गुफुर चन्दननि फुलिखौ नोंथांमोना जोंनिफ्राय लांनो हागोन। माथ्र नोंथांमोननि फुल एड्रेसखौल' हर जों अब्लानो नोंथांमोननो जोङो अनलाइननि जुगै अनलाइननि गेजेरजों नोंथांमोननो जों नैबे फुलिखौ जोङो दैथायहरगोन। नैबेखौथ' नैबे मालिकआ माने केरेलानि ना माफ्राय लाबोदोनो केरेलानिफ्राय बिथाङा फांसेयाव 200 ना 250 फरिनो लाबोदोनो होफैदोनो जा माबानिफ्राय केरेलानिफ्राय। दा बियो बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय। दा बिदिनो गेदेर जाबाथाय गोबां माने थाखा आरजिनो हागोन आरो बियो एकदमबारे माने इना साननाया बेलेग माने दानि जुगाव माने लबरावबो फैसा मोनो नङा लबरावबो मोनो लबर बागानावबो मोनो माने लबर बागाननिसा नैबे चन्दन फुलिनि बागानाव बांसिन थाखा आर्निं खालामनो हागोन। नोंथांमोनखौथ' आरो दामखौ बुंबाय थाला आङो 1 लाख 1.5 लाख बेथ' जाखागोन। जोंनियावबो जायो गोबाङानो माने जोंनि आसामनि मानसिफोरा मिथिया मा जोंनियाव बे चन्दन फुलि बा चन्दन बिफाङा जाया होननानै गोबाङानो बुङो। जायो जोंनियावबो जायो। जोङो माने जोंनिनो लोगो दङ माने कार्बि आंलंनि एसामिस लोगो दङ। बिथाङाबो माने बिसोर गामियावबो माने एकदमबारे सब गुफुरनिफ्राय लानानै गोजासिम माने न'खरसेयाव फांथाम फांब्रै बेफोरबायदिखौ गायनानै माने दा 6 बोसोर 7 बोसोर जाबायनो एसे गेदेर जाबाय होननानै खोन्थाहरदो जोंनो माने वाट्सएपआवबो जोंजों माने बिदिनो रायलायबाय थायो। आरो बिथाङा भिडिअबो बानायो माबायाव फेसबुकाव
दा बिथांजों एसे लिंक दं नालाय माने आरो सोरबाफोर जुदि सन्दन बिफांफोर बिदिनो गेदेर जानानै गोदोहाय गायनाय सोरबाफोर जुदि फानोब्लाथाय खबर हरबानो जाबाय जों एसे लाइन लागायनो होगोन। नोंथांमोना गायनाल' लादो उनाव गथ' गथाया देरोब्ला जेब्ला फरायनाय लिरनायफोराव फैसानि गोनांथि जायोब्ला नोंथांमोना बे दंफांखौ फाननानै नोंथांमोना फैसा मोनगोन आरो गोबां बिदिनो फरायनाय फैसानि माबायाव न'खरनि माबायाव गोबां हेल्प मोनो। नै बेनो लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ बेनो लोगोफोर नोंथांमोना आङो वाट्सएप नाम्बारखौ कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनाय जाबाय नोंथांमोना नांगौ जायोब्लाथाय आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो वाट्सएप खालामबाबो मोनगोन नोंथांमोना बिफां फुलिखौ नांगौब्लासो नोंथांमोना आंखौ वाट्सएप बा कल खालामबानो जाबाय। बेखिनियानो लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ बाय बाय।